फ्लिपकार्टआव अर्डार होना मोननाय बायदि मोननाय मोनब्ला सना नोंखौ अर्डार होगौमोन। जमेट'आव अर्डार होना मोनजानाय बायदि मोनजानाय मोनब्ला सना नोंखौ अर्डार होगौमोन। माइबारियाव गुमा गोथाव मोननाय बायदि मोननाय मोनब्ला सना नोंखौ बारसिन हैगौमोन। फाग्लि आंदि नोंखौ बेसे अनो, फाग्लि आंदि नोंखौ बेसे हास्थायो। फाग्लि आंदि नोंखौ बेसे अनो, फाग्लि आंदि नोंखौ बेसे हास्थायो। सेरजोंबो सोंनो हाया, फारलाजोंबो सोंनो हाया फाग्लि आंनि अननायखौ। सेरजोंबो सुनो हाया, फारलाजोंबो सुनो हाया फाग्लि आंनि अननायखौ। फ्लिपकार्टआव अर्डार होना मोननाय बायदि मोननाय मोनब्ला सना नोंखौ अर्डार होगौमोन। बोरमाया गाबो मेलेले, मोसौआ गाबो म' म'। बोरमाया गाबो मेलेले, मोसौआ गाबो म' म'। दाउखाया गाबो गा गा, दाउलाया गेसेर ग' गेरे ग'। आंनि नोंखौ अननाया जालांबाय ग' गेरे ग'। बोरमाया गाबो मेलेले, मोसौआ गाबो म' म'। बोरमाया गाबो मेलेले, मोसौआ गाबो म' म'। दाउखाया गाबो गा गा, दाउलाया गेसेर ग' गेरे ग'। आंनि नोंखौ अननाया जालांबाय ग' गेरे ग'। फ्लिपकार्टआव अर्डार होना मोननाय बायदि मोननाय मोनब्ला सना नोंखौ अर्डार होगौमोन। जमेट'आव अर्डार होना मोनजानाय बायदि मोनजानाय मोनब्ला सना नोंखौ अर्डार होगौमोन। माइबारियाव गुमा गोथाव मोननाय बायदि मोननाय मोनब्ला सना नोंखौ बारसिन हैगौमोन। सना नोंखौ ला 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 ला, सना नोंखौ जिं थिगिदिं थिगिदिं, सना नोंखौ